खुलुमबाय दिनै 7 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा गिदिर फालांगियारि थिरांथाफोर लागोन जाय मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाबु गोनां अनजिमाया 1। बृष राशि। खामानियाव मोनसे प्रमोशन मोनगोन जाय नोंथांनि गोसोखौ सुफुङो। बृष राशिनि खाबु गोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। साख्रियाव सोलायनाय आरो गोदान खाबुफोर फैनायनि सम्भावना दं। मिथुन राशिनि खाबु गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि। मुलाम्फा आर्जिनाय आरो फालांगियाव रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। कर्कट राशिनि खाबु गोनां अनजिमाया 8। सिंह राशि। नखरनिफ्राय राङारि मदद मोननो हागौ। सिंह राशिनि खाबु गोनां अनजिमाया 2। कन्या राशि। नखरजों सम हगारगोन आरो रंजागोन। कन्या राशिनि खाबु गोनां अनजिमाया 9। तुला राशि। खामानि मावनाय समाव गोरोन्थिफोरखौ नेवसिनाय जागोन नाथाय सांग्रां था। तुला राशिनि खाबु गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि। फालांगियाव आयआ बांगोन नाथाय लोगोफोरजों जेंनायाव गोग्लैगोन। वृश्चिक राशिनि खाबु गोनां अनजिमाया 9। धनु राशि। नखरनि सोद्रोमाफोरा गोरोन्थि मोनगोन। धनु राशिनि खाबु गोनां अनजिमाया 6। मकर राशि। गोसारहोनाय बिथांखिखौ मावफुंगोन। मकर राशिनि खाबु गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। फालांगिनि गोख्रैथिया लासै थागोन। कुम्भ राशिनि खाबु गोनां अनजिमाया 5। मीन राशि। फालांगि आरो समाजारि थाथायाव जौगानाया गोजौ थाखोआव थागोन। मीन राशिनि खाबु गोनां अनजिमाया 6। दिनै राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।